दिनै 10 फेब्रुवारि बिटिसिनि गोरोबथा सान दिनैनि दिनजों गासै बिटिसिया 22 बोसोर जाफैबाय। बे 22 बोसोर बिटिसिनि जोनोम सानाव आं नोंथांमोन साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै आं बुंगोन जोंनि बिटिसि एग्रिमेन्टनिफ्राय जागायनानै दिनैसिम 22 बोसोराव जोंनि बिटिसिनि जे एमअएस मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट बियो 98% साक्सेस जाफैबाय। बे 98% मानो साक्सेस जाफैदों दा बे बुस्थुखौ आं नोंथांमोननो एसे रिभिउ हिसाबै लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो बुजिगोन जे 2003 नि 10 फेब्रुवारियाव जोंनि बिटिसिया दाजाबाय। बे 10 फेब्रुवारियाव जोंनि बिएलसिनि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिएलसिनि दैदेनगिरिफोर बेजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जे मोनसे मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट साइन जादोंमोन। बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बे मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट साइनिंनि गेजेरजों जोंनि बिटिसिया जोनोम जाबाय बा बिटिसिखौ इस्टाब्लिश खालामनाय जाबाय। 2003 निफ्राय लानानै दिनै 22 बोसोराव जोङो मा मोनखो मा बुस्थुआ साक्सेस खालामफैनो हाखो बे बुस्थुखौ जोङो रिभिउ हिसाबै नायनो थाङोब्ला बर'फोर हिसाबै सबसे देरसिन एचिभमेन्ट एज पार दि बिटिसि एग्रिमेन्ट बे जाबाय जोंनि बर'नि जे राव बेखौ 90 सिडुलाव सोनाय आरो जोंनि बर'नि जे एरिया बेखौ 6 सिडुल भारत संबिजिरनि 6 सिडुलाव बेखौ इस्टाब्लिश खालामनो हानाया जोंनि बर'नि सबसे देरसिन साक्सेस होननानै जोङो साफ्रोमबो बेखौ गनायनानै लानांगोन। मानो गनायनानै लानांगोन? जोंनि भारतनि 90 फारियाव जोंनि रावा सोजानाय लोगो लोगोनो जोंनि बर'नि लिरगिरिफोर थुनलाइगिरि मानगोनां बिथांमोनहा दिनै बोसोरै बोसोर साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बे केपासिटिया जाफैबाय। जुदि बियो 90 सिडुलाव सोजायामोनबा बे बुस्थुखौ जोङो मोननो हानाय नङामोन। बेनि अनगायै जोंनि बर'नि रावा आसाम आरो इन्डियायाव एसे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बेखौ गनायथि मोनबाय बे 90 सिडुलाव सोनाय लोगो लोगोनो। जेब्ला बियो भारत आरो आसामाव गनायथि मोनबाय बा 90 फारियाव बियो गनायथि मोननाय लोगो लोगोनो जोङो मा जाबाय जोंनि इन्डियान पार्लियामेन्टआव जोंनि बर' रावजोंबो जोङो बाथ्रा बुंनो हानाय जे मोन्थाय बे मोन्थायखौ जों मोननो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' रावा भारत संबिजिरनि 90 फारियाव मोननाय लोगो लोगोनो जोंनि सेन्ट्रेल इनस्टिटिउटफोर जेरै नवोदया जेरै केन्द्रीय विद्यालया बैफोर जेरै सैनिक स्कुल बैफोरबायदि फरायसालिफोराव जोंनि बर' रावा मोनसे साबजेक्ट हिसाबै गनायजाबाय बा बेयाव मोनसे साबजेक्ट हिसाबै इस्टाब्लिश खालामजाबाय। बे जोंनि बिराद गिदिर साक्सेस। बेजों लोगोसे जोंनि बर' रावा 90 फारियाव हाबनाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जे स्किमफोर जे फोसावथायफोर बे फोसावथायफोरा जोंनि बर' रावावबो बेयो फोसावजाबाय। बेजों लोगोसे जोंनि गिदिर माखासे माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लानाय इन्डियानि रावफोरखौ डेभेलपमेन्टनि थाखाय लानाय माखासे खामानिफ्राव जोंनि बर' रावखौनि डेभेलपमेन्टनि थाखायबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गोबां स्किमफोर मोननो हानायनि जग्यथा बे बुस्थुखौ जोङो मोननो हाबाय। बेजों लोगोसे गुबुन फारसेथिं जोंनि जे एरिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेयो 6 सिडुलाव सोजानाय लोगो लोगोनो बाहाय जोंहा एसे ट्राइबेल हिसाबै 6 सिडुला ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि नर्थ इस्टनि मोनब्रै स्टेटआव बे एप्लिकेबल। दा जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाबो 6 सिडुलाव सोजानाय लोगो लोगोनो जोंनि थाखाय प्रटेक्टेड मोनसे एरिया बे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला दिनै जाफैबाय। बे मोननैया जोंनि सबसे देरसिन मोनसे एचिभमेन्ट। दा बिनि अनगायैबो गुबुन जोंनि मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टआव जे लिरनानै लाबोनाय जोंनि माखासे एग्रिमेन्ट जोंनि माखासे क्लजफोर जोंनि माखासे मोननांगौ माखासे मोन्थायफोर जायखौ जों लिरनानै लाना फैदों जायखौ जों एग्रिमेन्ट खालामनानै फैदों बे एग्रिमेन्टनि गेजेराव माया साक्सेस जाखो माया थालांखो एसे रिभिउ। सबसे सिगां जाहैबाय 2003 नि फेब्रुवारि दानाव जोंनि बिटिसिया एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगोनो 6-7 मासनि गेजेरावनो सेप्तेम्बर दाननि सेसनाव 6 सिडुलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि बिटिसिखौ दाफुंनाय जादों। 7 मासनि गेजेरावनो बियो जाफुंदों। 7 मासनि गेजेरावनो बियो जाफुंनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसिखौ इस्टाब्लिश खालामनानै गासै 3,080 गामिखौ जोंनि बिटिसियाव सोनाय जादों। बेयो 6-7 मासनि गेजेरावनो जादों। 3,080 गामिखौ सोनाय लोगो लोगोनो बेखौ मोनब्रै जिल्लायाव बोखावदों क'क्राझार चिरां आरो बाक्सा अदालगुरि मोनब्रै जिल्लायाव बोखावनाय लोगो लोगोनो बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव गासै 40 कनस्टिट्युएन्सि
40टा समष्टि दाफुंनानै लानो हानाय जादों। बेनिफ्राय 2005आव जोंनि बिटिसिनि गिबि इलेक्शनखौ कन्डाक्ट खालामनो हादों। 2003नि फेब्रुवारियाव एग्रीमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो 2005नि मार्च एप्रिलाव जे इलेक्शन जाबाय, बोसोरनैनि गेजेरावनो सिमा थिक खालामनाय, बोसोरनैनि गेजेरावनो गामि सोसननाय, बोसोरनैनि गेजेरावनो जोंनि पार्लिमेन्टआव बेखौ एक्ट महरै लाबोनानै 6 शिड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ इस्टाब्लिश खालामनाय, बे बुस्थुआ साक्सेस जादों। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि जे सरकार, बिटिसिखौ जोङो एसे इलेक्टेड डेमोक्रेटिक गभर्नमेन्ट हिसाबै 2005आव बेखौ गिबि इस्टाब्लिश खालामनो हादों। आरो 2005आवनो जोंनि बर' रावखौ भारत संबिजिरनि 90 शिड्यूलाव सोनो हादों। बेजों लोगोसे बेनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे बिथिंफोर, जेरै गोदान जिल्ला गायसननाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंहा गोदान डिपुटि कमिशनारनि अफिस गायसननाय, एसपि अफिस गायसननाय, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेन्टार गायसननाय, बैफोरबो बिटिसि एग्रीमेन्ट बा बिटिसि इस्टाब्लिश खालामनाय लोगो लोगोनो गोदान जिल्ला गायसननाय लोगो लोगोनो बेफोर गासिबो गायसन जादों, लासै लासै गायसन जालांबाय थादों। खिन्थु इमप्लिमेन्ट जादों लगे लगे माने जिल्ला जानाय लोगो लोगोनो बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जाबाय। अफिसफोरखौ लासै लासै लुलांदों। खिन्थु दिनै नाय, बिटिसिनि मोनब्रैबो जिल्लायाव डिस्ट्रिक्ट सेन्टार आरो डिपुटि कमिशनार जोबोद गांग्राङै जोंहा गसंनानै दङ। बे जोंनि बिराद गिदिर माने एचिभमेन्ट। बेनिफ्राय जोंना बिटिसिखौ 6 शिड्यूलनि गेजेरजों 6 शिड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जेब्ला बिटिसिखौ दाफुंबाय, बिटिसिखौ दानाय लोगो लोगोनो बिटिसिनो गासै 40टा डिपार्टमेन्ट जे ट्रान्सफार खालामबाय, 40टा डिपार्टमेन्ट ट्रान्सफार खालामदों। आरो बे 40टा डिपार्टमेन्ट ट्रान्सफार खालामनाय लोगो लोगोनो जोंहा बे 40टा डिपार्टमेन्टआव 40टा डिपार्टमेन्टआव जोंहा लेजिस्लेटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ, एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार जोंनो ट्रान्सफार खालामबाय। दा बेखौ गाहामै गाहाम फांसनिं खालामनो थाखाय, बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोंनो मोनसे एसेम्बलि हाउस, लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउसनि गोनांथि जानायलाय क'क्राझारावनो जोंहा बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि, बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि दै, नामखौ गोसोआव ला, बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि, नट बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि। बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि मुङानो बेसेबा गिदिर, मोनसे स्टेटआवसो थायो। माने जेरै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि, जेरै त्रिपुरा लेजिस्लेटिभ एसेम्बलि, बा गुबुन गुबुन स्टेटना गावबा गाव लेजिस्लेटिभ एसेम्बलि। जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलबाबो, बे आसामनि सिङावबाबो बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि मोननो हादों। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर साक्सेस। बेनिफ्राय 40टा डिपार्टमेन्टआ लगे लगे ट्रान्सफार जानाय लोगो लोगोनो बे 40टा डिपार्टमेन्टआव जोङो आलदा आलदा सेक्रेटारिस डिरेक्टर्स जों मोननो हादों। बेजों लोगोसे बिटिसि दानाय लोगो लोगोनो बिटिसिनि चिफ आरो डिपुटि चिफ बिसोरो आसामनि बा स्टेटनि केबिनेट रेंक, बेजों लोगोसे माखासे इएमफोर, एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर, बिथांमोना मिनिस्टार रेंक, बे बुस्थुआ जोंनि थाखाय बिराद गिदिर साक्सेस। आरो बियो बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावनो साक्सेस जादों बा इमप्लिमेन्ट जादों। बेजों लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि ट्रान्सफार खालामनाय, गोदान माने डिपुटि कमिशनार एपइन्ट खालामनाय, डिआइजि, जोंहा डिआइजि बिटिसिआव डिआइजि एपइन्ट खालामनाय, बेनिफ्राय एसपि एपइन्ट खालामनाय, बेफोरो गोबां जोबोद थाबैनो बियो इमप्लिमेन्ट जादों। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर साक्सेस, बे साक्सेस। दा बिनि अनगायै बिटिसिआ मोजाङै मोजां फांसनिं जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिसिनि गिबि चिफ जाफैबाय। गिबि चिफ जाफैनाय लोगो लोगोनो बोसोरब्रै बोसोरबा माने फार्स्ट टार्मसावनो माने 2005निफ्राय लानानै 2010नि टार्मसावनो बिथाङा मा साक्सेस खालामनो हादों। सबसे सिगाङाव जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव माने बे एग्रीमेन्ट महरै क'क्राझाराव मोनसे सेन्ट्रेल इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजि गायसननायनि खोथा दंमोन। बेखौ 2006आव साक्सेस जादों, गायसननो हादों। बेनिफ्राय मोनसे इउनिभारसिटि गायसननायनि खोथा दंमोन बड'लेण्डआव, बिटिसिनि सिङाव। बे एग्रीमेन्ट बायदियै 2009आव क'क्राझाराव गांग्राङै बड'लेण्ड इउनिभारसिटि गायसननो हादों। बे बिराद गिदिर साक्सेस बेयो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन डेभेलपमेन्ट पेकेजेसफोर, जेरै फैसानि खोथा बायदिसिना, बेथ' जाखादोंआनोसै, जायाखै नङा। बेनि अनगायै माखासे इनस्टिट्यूटफोर लाबोनायनि खोथामोन। बे इनस्टिट्यूटफोरनि लाबोनायाबो फार्स्ट टार्मसाव नङाबा सेकेन्ड टार्मसाव बियो साक्सेस जादों। बै इनस्टिट्यूटफोरनि गेजेराव बड' लेंगुवेज डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे रिसार्च सेन्टार गायसननायनि खोथामोन। बड'लेण्ड इउनिभारसिटि बड' स्टाडि सेन्टार मोनसे एस्टाब्लिश खालामनानै लानो हादों। बेनिफ्राय
मोनसे क'क्राझाराव कालचारेल कमप्लेक्स गायसननायनि खोथा दंमोन क'क्राझाराव कालचारेल कमप्लेक्स बेबायदिनो बे एग्रिमेन्ट बायदिनो क'क्राझाराव जोंहा बड'फा कालचारेल कमप्लेक्स गांग्राङै गायसननानै लानो हादों बेबो साक्सेस जादों बेनिफ्राय क'क्राझाराव मोनसे सुपार स्पेसियेलिटी हस्पिटाल गायसननाय अल मडार्न मा होनो फेसिलिटिनि गेजेरजों मोनसे सुपार स्पेसियेलिटी हस्पिटाल गायसननायनि एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैदोंमोन क'क्राझारावथ' गायसनाखै आंनि मोनदांनायाव नाथाय चिराङाव काजलगावआव सुपार स्पेसियेलिटी हस्पिटाल जेरै सोमला बसुमतारी हस्पिटालखौ गायसननो हादों बेबो साक्सेस जादों बेनि अनगायै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जे गोदान डिस्ट्रिक्ट गायसनबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंफा मा होनो हस्पिटाल गायसननायनि खोथा बुंदोंमोन बेबायदियै जेरै क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल सिभिल हस्पिटाल काजलगावआव जोंहा सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटाल मुसलपुराव दं जोंहा रबि बर' बेनिफ्राय अदालगुरियावबो दङ गासिबो डिस्ट्रिक्टआव हस्पिटाल गायसननायनि जे खोथा दंमोन बे बुस्थुखौबो साक्सेस खालामनानै लानानै फैनो हादों बेनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव कल्ड स्टरेज गायसननायनि खोथा बुंदोंमोन बेबायदियैनो जों चिराङाव जोंहा काजलगावआव जे कल्ड स्टरेज मोनसे बेबो जे साक्सेस जादों बेनिफ्राय खैला मैला आरो आमगुरिया बिटिसि जानायनि सिगां ओरैबायदि खस्थ'यै बिथांमोना आइ दैमाखौ बारबोनो गोनां जायोमोन बिराद खस्थ'यै एखमबा नावबेल थायो एखमबा दालां बायनानै होयो एखमबा साइकेल गारि मटर गोबां बुस्थु गोजावलाङो बिराद खस्थ'यै जुदि बङाइगाव फैनांगौ जायोबा सापागुरि फैनांगौ जायोबा खैला मैला आमगुरि आमटेकानि बिथांमोनहा बिजिनि जानानै गोबां गोजान गिदिंनानै फैनो गोनां जायोमोन बिनि थाखाय बिटिसि एग्रिमेन्टनि गेजेरजों खैला मैला आमगुरिखौ बङाइगाव बा सापागुरिजों कानेक्ट खालामनो थाखाय मोनसे ब्रिज गायसननायनि खोथा बुंदोंमोन आइ रिभाराव आइ दैमायाव बे एग्रिमेन्ट बायदियैनो बड'लेण्ड हाग्रामा ब्रिजखौ गायसननाया बिराद गिदिर साक्सेस होननानै बुंनांगोन आरोखि जाय हाग्रामा ब्रिजजों खैला मैला आमटेकाव डाइरेक्ट कानेक्ट खालामनो हादों जोंहा बङाइगावजों बेनिफ्राय मानास वाइल्ड लाइफ सेंचुरिखौ एक्सटेनसन खालामनाय बेनिफ्राय इन्टारनेशनेल स्पट खालामनाय बुंदोंमोन दिनै मानास नेशनेल पार्कआ मा हालोदाव दङ बयबो मिन्थिगौ बेबो मोनसे जोंनि बिराद गिदिर साक्सेस बेनिफ्राय चम्पाबतीयाव सुख्लायाव ओमफ्राय धोनसिरियाव इरिगेसन प्रजेक्ट गायसननायनि खोथा बुंदोंमोन बेबो साक्सेस जादों चम्पाबती बेनिफ्राय सेरफाङाव सुख्लायावबो जेरै इरिगेसन प्रजेक्ट आरो धोनसिरियावबो इरिगेसन प्रजेक्ट गायसननाय बे बुस्थुआबो साक्सेस जाफैबाय बेनिफ्राय भेटेनारि हस्पिटाल गायसननायनि खोथा बुंदोंमोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव भेटेनारि हस्पिटालाबो गासिबो जायगायाव इस्टाब्लिश जाफैबाय बेनिफ्राय मोनसे काउन्सिलनि सिङाव सबसे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्टआ जाहैबाय बिटिसि 6 शेड्युलनि आन्डाराव गासै नर्थ इस्टआव 10टा अट'नमास काउन्सिल दङ 10टा अट'नमास काउन्सिलनि गेजेराव मोनसेबो अट'नमास काउन्सिलाव जोंहा गंसेबो इउनिभारसिटि गैया मोनसेबो अट'नमास काउन्सिलनि आन्डाराव गंसेबो CIT गैया गासिबो अट'नमास काउन्सिलनि आन्डाराव गंसेबो एयारपर्ट गैया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आन्डाराव हाग्रामा महिलारिनि जे दैदेननाय जे सरकार बिथांमोननि नाजानायाव दिनै रुपसि एयारपर्टखौ इस्टाब्लिश खालामनो हादों बे बिराद गिदिर साक्सेस जोंनि बिटिसिनि थाखाय बेनिफ्राय मेडिकेल कलेज क'क्राझाराव जाय बुस्थुआ गायसनबाय बेनिफ्राय दिल्लीयाव मोनसे बड'लेण्ड भवन गायसननायनि खोथा बुंदोंमोन बे बुस्थुआबो साक्सेस दिल्लीयाव गंसे नङा गंनै बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ दिल्लीनि अनगायैबो हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार बिथांमोननि जे सरकारा गुबुन जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननायाव साक्सेस जानो हादों बिटिसि बा आसामनिखौ आं दोनथ'बाय गुवाहाटियावबो दङ गंनै बा गुबुन जायगायाव दङ बेखौ दोनथ'नानै आउट अफ आसाम सिलिगुरि कलकाता चेन्नाइ दिल्ली बेफोरबायदि जायगाफ्राव साक्सेस जानो हादों बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननाय दाख्लै रिसेन्टलि नुदों आङो दानि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारा चेन्नाइनि गेस्ट हाउसखौ बेखेवनानै गावसोर इस्टाब्लिश खालामनानै क्रेडिट लादों आरोखि खिन्थु बियो बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारा गावनो इस्टाब्लिश खालामनानै गालांखानाय 2008 ना 9 आवनो बियो अलमस्ट कमप्लिटेड खामोन 2008 नङा 2018 ना 19 आवनो बियो अलमस्ट कमप्लिटेड खामोन नाथाय कभिडनि थाखाय एसे थाथ'दोंमोन दाख्लै कमप्लिट जाहैबाय बेखौ साक्सेस खालामबाय बेनिफ्राय सबसे गिदिर सबसे गिदिर साक्सेस बाव बिटिसि एग्रिमेन्ट जाखांनाय लोगो लोगोनो BLT फोरनि जे केसफोर दायफोर बे दायफोरखौ रिभिउ खालामालासे जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों गासिखौ उइथड्र खालामनो हादों बेनि अनगायैबो गोबां BLT लिडारफोरखौ गोबां BLT केडारफोरखौ इन्डियानि पारामिलिटारि फर्सेसआव रिक्रुट खालामनानै होनाया जोंनि थाखाय जोंनि इयुथफोरखौ
माने रिक्रुट खालामनाया बिराद गिदिर साक्सेस होननानै बुंगोन आरोखि बे माने मेक्सिमाम अलमोस्ट अल बुस्थुफ्रानो साक्सेस जादों बेनि अनगायै मोननै मोनथामसो साक्सेस जानो हायासै बे मोननै मोनथामसो साक्सेस जानो हायैया जाहैबाय बिटिसि एग्रिमेन्टआव लानानै फैदोंमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हिल्सनि स्टेटास होनायनि बे एसटि हिल्सनि स्टेटास होनायनि जे एग्रिमेन्टआव लानानै बेयो साक्सेस जायासै बेनिफ्राय बैराबकुन्दानिफ्राय लानानै जोंहा ओरैजाय भुटान बर्डार सेर सेर जमदुवारसिम मोनसे नेशनेल हाइवे इस्टाब्लिश खालामनायनि खोथा बुंदोंमोन बे बुस्थुआबो साक्सेस जायासै बे मोननैनि अनगायै गासिबो जे बिटिसि एग्रिमेन्टआव लिरनानै लानानै फैदों बेफोर साक्सेस जाफैदों बिटिसिखौ 6 इयारल' सोनायनि खोथा बुंदों बोसोरनि गेजेरावनो सोनो हादों बिटिसिआव लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार ट्रान्सफार खालामनायनि खोथा बुंदों बोसोरनि गेजेरावनो सोदों बडलेण्ड इउनिभार्सिटि गायसनदों CIT गायसननो हादों नङा होमबा लामा दालां डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंथ'ला आङो बेफोरथ' गोबां जादों बेफोरखौ बुंथ'ला हाग्रामा ब्रिज गायसननायनि खोथा बेनिफ्राय रुपसि एयारपर्ट गायसननायनि खोथा बेबो साक्सेस जादों मेडिकेल कलेज गायसननायनि खोथा बेबो साक्सेस जादों इन्जिनियारिं कलेज गायसननायनि खोथा बेबो साक्सेस जादों बेनिफ्राय कलेजेसफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनिबो खोथा दंमोन 2013आव आं मिथिगौ जोंनि आं चिरांनिखौ एग्जाम्पल लायोबा बेंटल कलेज काजलगाव कलेज बासुगाव कलेज गासिबो हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारनि समावनो बेफोर गासिबो प्रभिन्सियेलाइज जादों क'क्राझारावबो दङ बिदि जेरै बड'फा UN ब्रह्म कलेज दतमानि बेनिफ्राय बिदिनो साइन्स कलेज क'क्राझार बेनिफ्राय बिदिनो दंबावो आरो गोबां बेफोर कलेज बाक्सायाव दङ अदालगुरियाव दङ बेफोरो माने गोबां नाम्बारनि बुस्थुफोरखौ साक्सेस खालामनो हादों आरोखि बेखायनो आं बुंगोन दिनै 22 बोसोराव बिटिसि एग्रिमेन्टआ 98% साक्सेस जाबाय 2% साक्सेस जायैनो जाबाय माखासे टेक्निकेल उसुबिदा मिन्थिगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST होनाया एसेबां गोरलै नङा ओमफ्राय मोनसे नेशनेल हाइवे गायसननाया बे सेन्ट्रेलनि आखायाव बे गोजोन्थों